खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअआ सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। एमबाथाजों लोगोसे सा 20 जन एनएलएफबि हाथियार दोनथ'नाय न'फारसे फैफिननायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारीनि सोंनायाव माखासे बाथ्रा फोरमायदों आरो एनएलएफबि फैफिननायखौ गोजोननाय मोनदों होननानै फोरमायदों। एनएलएफबि फैखांनायनि उनाव आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका आरो बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' खौरां मेलाव रायजो-राजाफोरनि सिगाङाव एनएलएफबिनि फैफिननायखौ गोजोननाय मोननाय फोरमायदों आरो माखासे एनडीबी एबा माखासे हाथियार लाग्राफोर गैया जानायखौ गोजोननाय फोरमायदों। एनएलएफबिनि चीफ कामान्डार एम बाथा बिथाङा मैया फैफिनगोनखौ बिथांनि बिब'जों लोगोसे बिबथैया गोजोननाय फोरमायदों। खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ बुंनानै होयो गोजोननाय मोननायखौ। एनएलएफबिनि चीफ कामान्डार एम बाथा बिथाङा मैया फैफिनगोनआ रोखा जाबाय। दसे समनि उनावनो माजबात लालभानिआव पस्टआव सोरखारनिफ्राय गावखौ गथायफैगोन। लोगोसे बिथांजों गासै सा 60 निबो बांसिन एनएलएफबि केडारफोरा हाथियार गथायगोन। 1987 मायथाइनिफ्रायनो जागायजेननानै क'क्राझार जिल्ला दतमा थानानि सिङाव थानाय सोनाब खत्रिपारा गामिनि बिथां जगेश्वर मुसाहारिया दासिम 34 बोसोर जाबाय। औवा आरो रायदोंजों सियार टेबोल जेखाइ खबाइ बिदिनो गुबुन गुबुन आगजु एबा मुवा बेसाद बानायनानै गावखौनो सिनायथि होनायजों लोगोसे नखर खुंबोदों एबा नखर सुंथाबोदों। बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा मिरु मन्त्रि जितेन सिंहखौ लोगो हमदों आरो बिटिआर रेकर्डआव माखासे दफानि सायाव खोथा रायलायदों एबा बाथ्रा रायलायदों।